होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार फैनाय लोगो लोगो BTC-नि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कोटी रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कोटी जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कोटी मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कोटी दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार फैनाय लोगो लोगो BTC-नि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कोटी रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कोटी जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कोटी मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कोटी दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार फैनाय लोगो लोगो BTC-नि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कोटी रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कोटी जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कोटी मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कोटी दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार फैनाय लोगो लोगो BTC-नि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कोटी रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कोटी जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कोटी मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कोटी दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार फैनाय लोगो लोगो BTC-नि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कोटी रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कोटी जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कोटी मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कोटी दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार फैनाय लोगो लोगो BTC-नि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कोटी रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कोटी जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कोटी मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कोटी दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार फैनाय लोगो लोगो BTC-नि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कोटी रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कोटी जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कोटी मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कोटी दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार फैनाय लोगो लोगो BTC-नि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कोटी रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कोटी जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कोटी मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कोटी दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार फैनाय लोगो लोगो BTC-नि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कोटी रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कोटी जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कोटी मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कोटी दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो
दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि दा बिथांमोना बेखौ होनो आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि दा बिथांमोना बेखौ होनो आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो
दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मास मिडियाफोरनि थाखाय मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफोरा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि। दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मास मिडियाफोरनि थाखाय मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफोरा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि। दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मास मिडियाफोरनि थाखाय मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफोरा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि। दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मास मिडियाफोरनि थाखाय मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफोरा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि। दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मास मिडियाफोरनि थाखाय मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफोरा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि। दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मास मिडियाफोरनि थाखाय मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफोरा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि। दा बिथांमोना बेखौ होनो आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मास मिडियाफोरनि थाखाय मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफोरा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि। दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मास मिडियाफोरनि थाखाय मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफोरा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि। दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मास मिडियाफोरनि थाखाय मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफोरा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि। दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो
दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मास मिडियाफोरनि थाखाय मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफोरा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि। दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मास मिडियाफोरनि थाखाय मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफोरा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि। दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मास मिडियाफोरनि थाखाय मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफोरा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि। दा बिथांमोना बेखौ होनो आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मास मिडियाफोरनि थाखाय मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफोरा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि। दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मास मिडियाफोरनि थाखाय मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफोरा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि। दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मास मिडियाफोरनि थाखाय मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफोरा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि। दा बिथांमोना बेखौ होनो हाया आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मास मिडियाफोरनि थाखाय मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफोरा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि। दा बिथांमोना